बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु बिसयै जिथु बुंदों बेखौ आं सिगाङावनो स्ट्रंलि कन्डेम होयो। बिथाङा मालानिफ्राय बबे सननिफ्राय बबे मायथाइनिफ्राय एबसुनि दैदेनगिरिमोन बिथांनाव आं कुइसन खालामो। बिथाङा बुंदों जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों सावरायलायनायाव बिथाङा बुंदोंमोननो, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंदोंमोननो जे आंखौ बिफा लिंस्लायस्लाय बिदा लिंनायानो साबसिन होननानै। मनेस्वर दैमारिया बिथां इउजि ब्रह्मनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट समावसो बिथांखौ आं नुनो मोनदों। खारन जोङो जेला बर'फ्रा 1987 2 मार्चनिफ्राय एबसुनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आलादा रायजोनि थाखाय आन्दलन खालामदोंमोन, बे समनिफ्रायनो जों दङ। अब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा आफादगिरिमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि। बिनि उनाव नेहाथारिया दंमोन जोंहा बै समनि दरं जिल्लानि दरं डिस्ट्रिक्टनि रौतानि आइथिंजारनि बिथां रबिराम ब्रह्म बिथाङा जेनेरेल सेक्रेटारिमोन। बै समाव आं बिथां मनेस्वर दैमारिखौ नुवाखै। जेला 1990नि 1 मेआव जोंहा बड'फा बिथाङा मुम्बाइनि टाटा मेम'रियेलाव जोबथा जिउ फोजोबो बा गोमालाङो। बे समाव बिनि सिगां बिथांखौ हामथों होननानै जे बयबो बर' रायजो राजाफ्रा खना खनला जाय गावबागाव जा धोरोमखौ लादों बे धोरोमनि माबा लानानै सतबांसा लानानै बिथांनि देहानि गाहाम हामलायनानै फुजा खालामलायदोंमोन गावबागाव धोरोमजों। बिथाङा बिथोन होदों होननानै बुंदों जे उपेन्द्रनाथ ब्रह्मआ धोरोम आंनि बेरामा हामथों, धोरोम गावबागाव धोरोमनि मानसिफ्रा उमुग उमुग धोरोमजों फुजा हो होननानै बुंदों। नोंथाङा बबे समाव बबे जायगायाव बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों लोगो मोननाय आरो माला सावरायनो मोननाय? नोंथाङा जानला मोनला मानो बेबायदि बांसावलाबायदों? नोंथाङा नेता जानो सानदों नामा? नोंथांखौ बयबो ओरैनो नुजेनबानो सिनायो। नोंथाङा जेला माने उपेन्द्रनाथ ब्रह्मनि उनाव बिथांनि रुंसारि जाखांनायनि उनाव सानसुमा बिथां मानगोनां सानसुमाया फैदों। सानसुमानि उनाव गारलाबाथा फैदों। गारलाबाथानि उनाव सोमला बसुमतारी आफादगिरि जादोंमोन। बिनि उनावसो इउजि दानि जिथु मन्त्रि उथखावगोरा ब्रह्म बिथांनि समावसो नोंथांखौ नुदों। बे समाव नोंथाङा थेख्लाख्ला बावनाना बै कदाक ना कनिका होननाय केमेरा लाबथिंबायनानैसो गिदिङोमोन नोंथाङा। मानि सुमानि उनाव गारलाबाथा फैदों। गारलाबाथानि उनाव सोमला बसुमतारी आफादगिरि जादोंमोन। बिनि उनावसो इउजि दानि जिथु मन्त्रि उथखावगोरा ब्रह्म बिथांनि समावसो नोंथांखौ नुदों। बे समाव नोंथाङा थेख्लाख्ला बावनाना बै कदाक ना कनिका होननाय केमेरा लाबथिंबायनानैसो गिदिङोमोन नोंथाङा। मानि इसिबां दांखब मारिबाय थादों नोंथाङालाय? मालानि नेता जाखो नोंथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिदा लिंनो थिनस्लायस्लाय नोंथाङा बेनिख्रुइ महात्मा गान्धीखौ राष्ट्रिय पिता होननायनिख्रुइ सुभाष चन्द्र बसखौ राष्ट्रिय पिता बानायनांगौ होनबा साबसिन जायोमोन। नोंथाङा जानला मोनला काउन्टार होलाबायनाङा। खारन नोंथांखौ आङो मात्र इउजि ब्रह्मनि समाव बिथां इउजिनि ब्रह्म समावसो लोगो मोनदों। नोंथाङा दंमोन नामा जेला उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ मुम्बाइ टाटा मेम'रियेलनिफ्राय फ्लाइटजों लाबोनानै बागड'ग्रा सिलिगुरिनि बागड'ग्रा माने एयारपर्टआव बोख्लायनानै गारिजों लाबोनानै दतमानि माबायाव बरागारि गावनि न'आव लांनानै जों बेहाय जे फुङाव 20-25 जनसो मानसिफ्रा हिनजावफ्रा हौवासा हाजार मानसिनि गेजेराव जों बिबार माला सुदोंमोन। नों बहा दंमोन? नोंथाङा बहा दंमोन? नोंथांखौथ' आं नुवाखै। नोंथांखौथ' बयबो सिनायखायोमोन हायथा मानो इसेबां थिफुदला बुंदों नोंथाङालाय जानला मोनला? बांद्राय जानला मोनला बुंनाङा, नंगौखौ बुं। नोंथाङाथ' बे समाव गैयानो। बरागारिनिफ्राय लाबोनानै जोङो दतमायाव हाजार लाख मानसिनि गेजेराव बिथांखौ मोनसे माने राष्ट्रिय सन्मान आखारै नेसनेल फ्लेग लालायनानै एबसुनि फिरफिलाखौ बिरहोलायनानै बिथांखौ मोनसे गार्ड अफ अनार होलायनानै बिथाङा बुंखादोंमोन आं थैब्ला आंखौ सावनाङा होननानै बिथांखौ हाखर गोथौ जावनानै माने रायजो राजा बयबो हाजार लाख मानसिया फुल माराजों फबनानै बिथांखौ फबनाय जादोंमोन। नोंथाङा बे समाव बहा दंमोन? नोंथांखौथ' जों नुवाखैनो। नोंथाङा माब्लानिफ्राय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों माने सावरायनो मोनखो?
जानला मोनला खोथाखौ बुंनो नाङा नंगौ खोथाखौ बुंनांगौ खारन दिनै बर'आ जा अलखद समाव दङ बर' माहारिया जिबायदि माने अलखदजों जुजिनानै दङ बे समाव नोंथाङा बेबायदि जानला मोनला बांसावनांगोन नोंथाङा नेता जानो नागिरदों नामा नोंथाङा नेता जायो मा जायो नोंथाङा बबे पलिटिकेल हान्जायाव दङ बा माबायाव दङ जोंहा बेखौ बुंनो गोनां खोथा गैया बे नोंथांनि बेक्तिगत माबा खिन्थु जाथिनि हारिनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि बिसय नोंथाङा जानला मोनला भाषण होनाय भाष्यखौ जों खिन्थु सयज' हाया जों भलन्टियार फर्सआ बेखौ गोख्रोङै सोंखारियो नोंथाङा दिनैनिफ्राय बे बर' हारिनि बा बर' जाथिनि गाज्रि बा बांसावलाबायनाय बिजानु सोनाय सोदोबखौ दोन गार आरो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिसयै रोङा भाङा नुङा हवा नुवाखैनो नोंथाङा नुवाखैनो माखौ मानो बुंलाबायदों नोंथाङालाय हा आं नलबारि जिल्लानि बै समनि भलन्टियार फर्सनि चेयारमेनमोन आङो चेयारमेनमोन बेखौ जोंखौ 1989आवनो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दाना होलांखादों नोंथाङा बबे समनि एबसुनि नेता जाखो हा नोंथाङा जानला मोनला मानो बुङो बेनिखायनो आं नोंथांखौ बे मिडियानि थ्रुयै खावलायो नोंथाङा जानला मोनला दा बुंखा माने नंगौखौ बुंनायाव जोंहा दाय गैया आरो नोंथांजों आंहा खुनु बेक्तिगत सुथुरबो गैया नोंथांजों आंहा खुनु माबा गैया खिन्थु नोंथाङा बर' माहारिनि सासे बिफा इसिबां अलखद समाव बर'फोरखौ एबसुआ बै समाव 1986आव रौता सेसनावबो एबसुआ गावदोंमोन बिथाङा लाबोनानै बेसेबांबा खस्थ' खालामनानै बिथाङा बर'खौ खौसे खालामनानै 1987 2 मार्चआव गुवाहाटियाव दिसपुराव फार्स्ट माने कारसालेर माने मोनसे मास रेलि खालामनानै बे 2 तारिखनि मोनाबिलियाव बै समनि नलबारि जिल्ला टिउ सकआव बासजों फैनायाव बे मास रेलिनिफ्राय फैनायाव बासजों फैनायाव बेयाव अन्थाइ खुजादों दुथां असमिया सेंग्राफोरजों बा सुजित नार्जारि इस्ट क'क्राझारनि बिथाङा बाव जिउ गोमादों नोंथाङा गोसोआव दं नामा बेफोरखौ नोंथाङा जानला मोनला बुंनो नाङा माने नंगौ खोथाखौ बुंनांगौ रायजोनि सिगाङाव जानला मोनला खोथाखौ बुंनो नाङा खारन बेयाव दा ओरैबायदि नुदों माने जानला मोनला बुंलाबायनाय नङा थद गैया बद गैया गुदि गैया बिजौ गैया नोंथाङा माने बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म थैखांनायनि उनाव नोंथाङा रायज्लायनो मोन्दोंमोन नामा नोंथांनि जिथु माने मिडियायाव नोंथाङा जिथु माने प्रेस मिट होदों बे हिसाबैथ' नोंथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ थैखांनायनि उनाव लोगो मोननाय बाथ्रासो बुंदों नोंथाङा बबे माबाजों बुंखो नोंथाङा बेखौ बेखायनो खावलायो नोंथाङा बेबायदि बांसावलाबायनाय भाषाखौ दिनैनिफ्राय दा बुंखा आरो बेनि थाखाय जोङो बिदिब्ला जों नोंथांखौ मोनसे पिटिसनसो होनांगोन नोंथांनि सायाव एलिगेसनसो होनांगोन दाख्लै मुसलपुराव जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे मुर्तिखौ अन्थाइ खुबैनानै माने माबा होदों नोंथाङाबो जर'थि दं नामा बिदिब्ला नोंथाङा जिबायदि बाथ्रा बुंदों बाहाय नोंथाङा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सायखंखौबो नुवाखै नोंथाङा चेलेन्ज खालामबाय नोंथाङा मा समाव दंमोन नोंथाङा जानला मोनला बुंनाङा बाथ्राफोरखौ मोजाङै बुं जों बोरै बर'फोरखौ खौसे लाबोनो हायो जों दिनैसिमबो बड'फानि सिगाङाव समायखिरा लानाय बड'लेण्ड नङाबा जों जिरायना दिनैसिम जों बोरायबोबाय जोंनि भलन्टियार फर्सआ दिनैसिम फिसौ बामलायनानैबो बिहामजो फिसौ बिजामादै मोनजोबनानैबो दिनै जाथिनि थाखाय ओंखारगासिनो दङ रावबो पलिटिकेल हान्जानि रावनिफ्रायबो जेबो जायाखै बियाखैबो लायाखैबो दिनै जाथिनि थाखाय थैथाब नांथाबनानै दं बे थखन थुनो बैसोआवबो नोंथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिसय मा सोंखारो मा बुंलाबायदों हो खुगाया सिरि सिरि था नोंथाङा सोरबा राजनितिक हान्जाफोरजों माबा रायलायनो नांलायनो सोरखारजों माबा बुंलायनो गोनां दंबा बुं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिसय नोंथाङा जानला मोनला बेबायदि माने मिडियायाव बुंलाबायनाङा आं नैबे खालारखौ बावबाय 1991 मेआव जेब्ला जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ रुंसारि जालाङो बिनि उनाव बिथां सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांखौ आफादगिरि बानायो बे आफादगिरिनि बानायनायनि उनावहाय मे दाननिनो जोबथाना गेजेर समाव मोनसे देबोरगावआव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे डिलिगेसन बा डिलिगेट मोनसे जथुमा जायो बे डिलिगेटआव मोनसे डिलिगेट हलाव सावरायलायनाय जायो जे गासैनिबो माबा लानानै जे उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांखौ बर' फादार अफ बर'
ना फादार अफ दा बड' ओरै मोनसे सावरायलायनाय जादों मोनसे माने एजेन्डा लानानै बेखौ रायलायलायनाय जादों बाहाय 1.5-2 घन्टासो लानाय जादों आरो गोबां जिल्लानिफ्राय गोबां मतामत होलायनाय जादों बायदिसिना जुक्ति माबा होलायनाय जादों बेहाय लास्ट जोबथा मोनसे डिसिसनाव फैनाय जाहैदों जे जिथु बर'ल' नङा आसामनि जेसेबां ट्राइबेल दं बे ट्राइबेलखौ लानानै एबसुआ आन्दलन खालामदों खुब बिभिन्न गुबुन राव हारिनि ट्राइबेलफोरखौ लानानै आलादा बड'लेण्ड बिनायनि जिथु माबा नुदों नालाय बे इस्युखौ लानानैनो बर' बिफानि सोलाय फादार अफ बड' होननानै बिथांखौ दोननाय जादों आरो अकल बिथाङा बड'फाया बर'निल' नङा हल माने एज ए आसामाव थानाय गासिबो ट्राइबेल माहारिनि थाखाय बिफा महरै बिथांखौ माने बड' होननाय जादों जिसु बड' ग्रुपसआव बिभिन्न ट्राइबेल जाति जनगोष्ठी दङ नालाय बेखौ दाजाबजोबनानै बड' होननाय जादों आरो फादार अफ बड' थारमाने बड'नि बिफा बर' नङा आरो बड' बेखौ बे देबोरगावनि बिथां सानसुमा खुंगुर बसुमतारीनि आफादगिरिनि माबायावनो बेखौ लानानै बर' बिफा बड' बिफा होननानै बिथांखौ उपाधि बा माबाखौ टाइटेलखौ होनाय जादों दिनै बे बिथां मनेस्वर दैमारिया बहानिफ्राय मोनखो ना सिमाङावसो रायलायहरखो ना सिमाङावसो नुखो बेथ' आसुरित बाथ्रा बुजिया सोमजिया नङा हुसिया ओरैनो आनला सानला खाना गफा ओरैनो बखिलाबायो माने बिदि बखि बेखायनो बिथांखौ आङो आरो पुनर्बाव बुंबावदों जानला मोनला नोंथाङा बेबायदि जानला मोनला भाष्यखौ दाहो आं स्ट्रंलि माबा सेन्ट्रेल बर' भलन्टियार फर्सनि लेङाइ आफादगिरि जानानै नोंथांनिसिम एकदम स्ट्रंलि नोंथांखौ आं कन्डेम खालामना हरो माने नोंथांखौ आं माबा खालामदों नोंथाङा बे भाष्यनिफ्राय जायखार नङाबा जों नोंथांनि सायाव